खन्थाइनि मुं बारसे बिबाराव मानै सिखिरि। आंनि जिउआवदि माब्लाबाबो सानाखैमोन आं बारसेल' बिबाराव मानै सिखिरि बागोन। नाथाय बारसेल' बिबारखौ मोननो लुबैनायानो आंनिनो लाख'हायै गोरोन्थि। बारसेल' बिबाराबो मानै सिखिरि बागोनखौ मिथिना आंनि जिउआव माब्लाबाबो बारफुंनो नाङामोन। सानदोंमोन जिउआव नों बिबारखौ आंनि गोजोन देरायाव समायना रमायना जेब्लाबो बारहोगोन। नाथाय नों बिबारादि गुबुन सिखिरिजों सोबथिंजागासिनो दं गोदै बिसनि बिदै। नोंबोसो बुजियासै बिबार, जेब्लाना गोदै बिसनि बिदैया सोबख'जाना लरहायलांगोन अब्लासो बुजिगोन लरहायनाय बिबारा संसाराव माबोरै बारफुंगोन। खन्थाइया एसेनोसै।